Ada kedinasnya kembali. Hello everyone, welcome back to my YouTube channel. लोगोफोरा आं दा माने गुवाहाटीयाव दंफैयो आरोना बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि दिनै एवार्डनेस प्रग्राम दङ सोरबा फुल मुभि सोरबा शर्ट मुभि सोरबा एलबाम बानायो नालाय दा बिनिनो जोंहा बिसाया माने दिनै बेहाय प्रग्राम लादों आरोना सोरबा सोरबा एवार्ड मोनगोन एवार्ड मोननायखौ नोंथांमोना नायलांबाय थादो आंजों लोगोसे सोर सोर दंफैयो नै नैथिं पुरा टीमानो दंजोबो आरोना शर्ट मुभि बानायग्रा नैथिं आदै दङ नैथिं फंबायमोन दङ नैथिं जेडिएक्स दं नैथिं बाजै नै बिथाङा ब्लग लागासिनो दङ हारसिंल' लादों मोनथायगोरा नै जों दा सिंथिं हाबलांसै र' गारिखौ बेहाय पार्किंआव दोनबाय ओइथिं लाइन जालायगासिनो नै गोबां गोजान गोजाननि फैदों नालाय बेहाय जों दा सिंथिं थांगासिनो दं नै मानसिफ्रा खायफा मोनफैजोबाखै जाना लाग्रोसै दा र' जानो थाखाय नै लाइन जादों बयबो लाबोथ'वासै बेखौ नै बिथिं जोंहा उत्तम सिंगार दा गोबाव जाबायमोन जों लोगो मोनलायैया बोसोर जाबायमोन ना सिगां जों दा लाइनाव थादों आरोना ओंखाम जानो नै रे Bagi Devika Gode apa? Engkau dan lain jadi ada deh. Jangan pakai lain jadi ada laga sendong nih. Ma? Gosobaयदि हायनानै लानानै जानांगौ आरोना नों मा जागोन फंबाय मोनसे गाज्रि मोना हामा दै हाय आरोला बेदराबो हाय आरोला नोंसोरलाय जानो जमदों ना मा ओंख्रि अमा बेदर ओमफ्राय आलु माबायदि जादों खिथाहरदो एसे गाजर आंना मिरामिस नै फुलकबि दं ओमफ्राय पनिर अनला ओमफ्राय माबा माबि दंमोन नारजि सारजि दंमोन बाथोन बुथोनखौ लायासै आङो एरलायसै जानायखाय नारजिजों अमा बावसो अमा दोलो र' एसे टेस्ट खालामनि आं माबायदि जादों बरियानो मोजां बर' फिल्म एवार्ड सेरेमनि 2024 जों दा सिङाव हाबलांसै र' जों दा सिङाव हाबबोबाय नै थांगासिनो बायदि अडिअ केसेटफोराव सासे राफोद खनगिरि महरै गावखौनो सिनायथि होनो हादों नोंथाङा मोनसे ब्र दं नै आनैया आब'खौ फट' लादों आरोना मासुम मोजां मोजां नोंसिना न'आ बेयावनोखाना गुवाहाटीयावनो बाथौपुरि बालाजी मन्दिर फट'शुट खालामदों फट'शुटआव दे लानोसैलाय जा नैथिं नै बर'नि फुरा हिर' गोजा गासिबो आरो सुबुर दं नै बर'नि फट'ग्राफारफ्रा सिख्लाफोर आरोना नै बिथिं गोरबोमोन दं आरोना नुवाखै बिसोर आंखौ गोरबो लिटा हाय दासो दा औ माय गॉड बावबाय जों ओंखाम जाबावबायसो थिं आब' जुरि दे दासो दा दे आदै ना दे बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो ना
आफ्टर 1 इयर जागोन दे 1 इयारानो जाबायब्रा जों गुवाहाटियाव फैनाय मोखांजों मोखां रायलायनोसै दे रायलायनायनि उनाव जागोन माबाया ना बेयावनो सिङावनो जागासिनो दं सिङाव बैसोर सिङाव गोदोनि एक्ट्रेस आरो दा केसेट मबाइलावसो नुबाय थायोमोन आब'खौ केसेटआव नायोमोन जों गोदो टिभियाव भिडिअ मिउजिक भिडिअफ्राव ना औ मिस्टार गुरखालाम ओरफैलाय नोङो मा दाय मावना लानाय हा मा खबर माथो आं माबा फाननायदों मा फानदों बिसानि हा लेखानि बिसा माबा माथो बियावनावसो दंफैयोबा नोङो गुवाहाटियाव नंगौ माला फैनाय 5 days जाबाय माने थानाय मुगुन आं उपाय गैया माथो पुरा हेन्डसाम जाथारदों मानसियाबो एक्टरनो आदा साखौ दिनैसो लोगो मोनबायलै मोजां नांबाय दे एसे फिल्मनि मोनसे डायलग होना हरदो दा जागोन दे